फाननायखौ बन्द' खालाम ब्रै एप्रिल गुबै फालि 4 एप्रिल जौ फाननाय गुबै फालि जौ लोंनायखौ बन्द' खालाम 4 एप्रिल जौ फाननाय गुबै फालि फाननायखौ बन्द' खालाम जौ लोंनायखौ बन्द' खालाम जौ लोंनाय आरो फाननायखौ बन्द' खालाम जौ फाननाया गाज्रि हुदा जौ फाननाया गाज्रि हुदा जौ लोंनायखौ बन्द' खालाम जौ लोंनायखौ बन्द' खालाम जौ फाननायखौ बन्द' खालाम जौ फाननायखौ बन्द' खालाम जौ फाननाया दोनफाय बन्द' खालामनांगौ हाबाब फिसाफोर आंनि उदैनि ओंखामखौ मानो खोमानो नागिरखो नोंसोरलाय फिसा फोरोंनोसो जौ फानो आङो आंनि मिजिंखौ सिफायबाय नोंसोरो थाब नांगोन नोंसोरो हे गसाय फिसा फोरोंनो रानांगौ थिग नाथाय थाखा फैसा खामायनायनि गोबां राहा लामा दं आदै जायहा आखाइ आथिं मोजाङै दंजायो बेहा लामा गोमाया हिनजावफ्रा गुबुननि इन्दि लुना सि दाना दाउ अमा फिसिना गावनि जिउनि राहाखौ लानो हायो मादै रावा बुंनायाव जोबोद गोरलै फिसाफोर नाथाय अमा फिसिनोबो अफ्रिनि गोनांथि जायो नों बुंनाया सैथो बाजै जों बर'फ्रा गोदोनिफ्रायनो जौ संबोदोंबो लोंबोदोंबो नाथाय जौ फाननानै रायजो जाबोनाय खुनु जारिमिनाव गैया जौ सं लों नाथाय समाजनि बायदि फोरबोआव जौ फानोब्ला गामि थासारिया गाज्रि जालाङो उन्दै गेदेर जौआव गफबनानै लेखा फरा खामानि दामानि खहा खालामनानै इयुन जिउखौ खोमसि खालामनानै लायो बेनिखायनो जों बयबो दिनैनि बे 4 एप्रिलाव जौ फाननाय हुदाखौ जोंनि बर' समाजनिफ्राय गैया खालामनि औ नंगौ समायखि लानानै बयखौबो सांग्रांथि लाबोनि जौ फाननायखौ बन्द' खालाम जौ लोंनायखौ बन्द' खालाम ओजोंहाय जौ होबथादों नाथाय मेनला चेयारमेननि न'आव मा सोलिगासिनो दं फै जों एसे नायखंख्रेहैनि दे लोंलायदो खामानिफोरखौ मोजां मावफुंलायदो जब कार्ड हल्डारफोरखौ बुजाय खालामनानै थाखा फैसा लेनदेनफोरखौ मोजां खालामदो सोरबा बख'नानै होनो थिनब्लाबो खिफियाबो गुजुआबोलै सार मा खालामनांगौ जाखो ओंखायनोथ' जायजों सोलियो बिसोरल' मावब्रा जागोन सार उल्थाफोरनिखौ लाला जाया होमबा सार देब्रा बेफोरखौ बुंलायनांगौ नामा सोरबा सार नोंनि बेवहाय मावनाय दंमोनलै एसे लाजागोन नामा दे दा लाबोदो आं जौ होबथासानि मिटिं दं बेयाव थांसै जुफिलायबाय जोंना दा मोनाना थाथ'दोलै सार दा मिथियाव लोगो मोनदो ओइ थाथ'दोलै थादो गाला थौ गारिया दाब्राय खुलुमबाय रायजोफोर मानगोनां जोंनि बेंखननि सिङाव थानाय जोंनि बर'नि गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे जोंनि बेंखननि सिङाव थानाय गुबुन गामिनि रायजो राजा नोंथांमोन बे समाव आं नोंथांमोनखौ साबायखर बावग्रोयो जे 4 एप्रिलखौ नोंथांमोनहा फालिदों आरो जोंनि समाजनिफ्राय जौ संनानै फाननायखौ बन्द' खालामनो थांखि लादों नै सार नों दहाय बिहरनाया रायजोफोर जौआ मानसिनि गिदिर सुथुर बे मानसिनि खर' मेलेम थै रोदा हाबनानै मानसिखौ बरबाद खालामो नंगौ सार नंथारगौ औ नंगौथ' रायजोफोर जौखौ खापसे लोंब्ला मानसिया जोबोद चालाक जायो आरो बियो लिडारफोर बायदि लेक्सार मारिनो हमो अब्ला बेनाव सियालनि थै हाबो रायजोफोर नंगौना नङा रायजोफोर
100% correct, sir. रायजोफोर आरो मानसिया जेब्ला खाबनै लोङो अब्ला बियो रंजानो मोसानो लुबैयो थारमाने बियो गलाफि महर लायो अब्ला बिनाव दावरायनि थै हाबो नंगौ सार नोंथारगौ दै सारनाय जाहोनायाव बुरि बुरिखौ बिदिनो नुथारो खोनासं रायजोफोर मानसिया जेब्ला जौखौ खाबथाम लोङो अब्ला बियो जोबोद रागा थिउरिया जायो आरो नांलायनो बुलायनो गोसो जायो अब्ला बिनियाव मोसानि थै हाबो नङा होमबा सार नंगौ रायजोफोर मानसिया जेब्ला जौखौ खाबब्रै खाबबा लोङो अब्ला बियो लोर सोर खालामनो हायै जायो जेराव दं बेयावनो फोद्दा गोग्लैना थायो अब्ला बिनियाव अमानि थै हाबो नंगौना नङा रायजोफोर अब्ला जों मानसि हारिया जौ महरै जुनारनि थिगसो लोंगासिनो दं बिनिखायनो आं दिनै नोंसोर बयबो रायजो राजानि सिगाङाव बे जौ बथल गंनैखौ बुफायसै सारा दं नामाथाय माथो जारौआसो खेवदों सारा दङ ना औ दङ सारा हेइ जारौ मा जाखो आदा नांला बेबायदिलाय बेसेबां सिथ्ला सिबबावनो मालाय माहाजोननि ओंखाम ओंख्रि दै मालाय लोंनाय जौ बेदर बेसेबां जगायना होबावलाय जारौ माथो खालामनो आदा रुवाथि जिउ जाम्बि दाबादियाव सोरखौबा रुवाथि थानाय नुबावदों हनै जेबो राहायानो गैया खायदाला जाम्बि बिफाखौ नङा फिसालाखौ खाफाल गेवगोन थोद मा खाराब फाराब खोथा होनलाबायो नोंलाय जानला मोनला खोथा दा बुंखा बारा बारबा नोंनावसो थ्रोब एब्रेहैगोन आयै जारौ बिखाया गुसु मोनलायथारबाय नाथाय आंनावदि अलरेडि मासे जिबौ फिथिगुम दंखायो मानोथो बिदि एदावबाय थायो नोंलाय ओइ नांला दहायनि आद्रा गैला दङलै सार नै गंनै दे हामबाय दे हाब दहायफोर दैथारबायमोनलै नों फाग्ला नोंसोर थानायखायसो नङाबा सेसखामोन गावबागाव लुनो लादोलै बेराफारसे दिनै नांलानि जौ बथल गंनै नङामोनब्ला रायजोनि गेजेराव जेबो भेलु थाखालामोन ओइ बिबारि जारौ खाप गंसे लाबोलाय जौ बुख्रुबनानै जौ होबथा सानाव जौ लोंनाया मोजां जादोंसै सार पाब्लिकखौ थगायनो माथो बोलो बेनोथ' राजनितिक नङा होमब्ला सार ओइबार एमसिएलएनि टिकेट बिदो सार मानो होनोब्ला गासिबो रायजो राजाफ्रानो नोंनि आखाइ मुथियावनो दंखाजोबसै नङा होमबा दिनैनि मेलनिफ्राय नंगौ सार सानसा एबारनो थारसै नोंसोरनोथ' आंनि खाफाल दाग्रा ओइ बिबारि जारौ माबि आदा आं नोंजों फंसे बाथ्रा रायज्लायनो लुगैदोंमोनलै जारौ मा बाथ्रा आदा बाथ्रा मानि माने जाबाय थाखो आदा थाब बुं मा खोथा नेहाथार सुखांथारसै
माने आं नोंखौ मोजां मोनो। रावबो गैयालै जारौ आइया आइजो गांखं आफादनि मिटिंआव थांदों आरो आफायाबो टाउनावसो थांखादों। थोद आं लाजिहाय मा ओइ सोमखोर मा खालामनाय जाखो बेलाय बिबारिनि आखाइखौ मानो हमखो होनलाय माबालै माबा आयं दै बाथोन थिखोनायाव आखाइ खें मोन्दों। मानो एफा गिलिर गिलिर जिनिस थिखांनांगौ जाखो नोहालाय बे आं उन्दुग्रा टेबोल सायाव जनुबाम दं थां फुनानै रुमाल खाना लाहै थां। आं लायनि र'। ओइ सोमखोर र' मा आफा बे नांलायाव थांलाय साला फैसा होफैनाय मा जाखो थांनानै 10,000 लाना फै। दे जागोन आफा। बेदर लायग्राबो मानसि गैलालै आंबो सोलाबासै दे बेखौनो लोंलायदो। माथो नांबावगौब्रा बानलु मोनबाय थाइबें मोनबाय ना मा होनो बेलाय माथो थाइबें मोनबाय ना ओइ आदा गाला दंना गैयाब्रा नै माथो सथ' सियारमेन सारसो फै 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 नै माथो सोलिफुथारदों आदामोना। होख्लायदो फंबाय। माब्रै दं फंबाय? खुनुरुखुमलै आदा। हिन्जाव लाला फंबाय? हिन्जाव बिबारिनि आखाइखौ मानो हमखो होनलाय हारसिंनो बथलखौनो फोजोबबायबा ए आसला माबासो जाहैबायदां। जाफै मारबायसो आसोला। ओइ आसोल इस मानसियानो बिराद जिउ मोनामसोगारबाय बिफाया मिथिं दावथिनाव जौ बुख्रुबो आरो फिसाज्लाया जौ लोङै लोङै लावो। जिराय मादै जिराय जौ फानो मोनैखौ दुखु दाखोनसै मादै। बेयो गाज्रि मादै जोंनि समाजनि रां खामायनायनि गोरलै राहाब्लाबो बेयो मोनसे गोसोम दागोसो। बे गाज्रि हुदाखौ बन्द' खालामनो थाखाय जों थिरांथा लागोन मादै आरो जों नोंखौ जोंनि मिथिंगा हिसानसालियाव खामानि मावनो थाखाय लांफैनाय जादों। नों मुस्रा सानाय खुन्दुं थुननाय जि दानाय जेखौ गोसो बेखौनो मावनो हागोन मादै। बेनि थाखाय जों नोंनो रां एबा बेथन होगोन मादै। बेनि थाखाय नों राजि ना मादै?
हाबाब फिसाफोर नोंसिनि जिउआ गोलाव जाथों आंनि गोमोरनाय आलारिखौ फोजोंफैबाय नोंसोर नोंसिनि बायदि गियानि आरो गुबुनखौ हेफाजाब होनाय आखुआ जोंनि बर' समाजनिफ्राय गाज्रि हुदाखौ बोस्रांनायाव देरहासार जानो हागोन बिदिब्ला खामानिखौ गाबोननिफ्राय मावहैदो मादै जों थांदिनि नाङा फिसाफोर दे जाबाय